बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दिनै आं जाय बिजाबखौ नोंथांमोननि सेराव बेखेवनो नाजादों बे बिजाबा गांसे बिजाब नङा। एक्चुएलि बियो सोरनिबा जिउ जारिमिनजों गोरोबफ्लेनाय लिरथुमना दोननाय गोसोखांथि थफ्लासो बिसम्बि। बहा थांनो सनसुलि? आदामोनासो जेराव लाङो। थै माने आगोलनि सकसिम थांगौमोन आङो। जायगायासो खालि दंना गैयाथाय? फै जायगानि जेबो आंखाल गैया। गारिनि जायगायाबो खालि, मानसिनि जायगायाबो गोसोब्ला आंनि गोसोनि लांदां जायगायाव जिरायनानै थांनो हागोन। नटी बय। गारिखौ बेवहाय मानो लाखिफैखो? आंथ' आगोलनि सकसिमसो थांगौमोन। अजानेमन, नों मा जिंगासिदोंलै? नों जेराव थांगोन जों नोंखौ इयावनो दोनलांगोन दे। एसे पेले थरा मस्ति खालामनोलै। खाबायसो माथ'। Igri marbe! Wah! Buka sama tele! What? Aduh, gerak! What? Right! Aku blanker nungan udah. Karena aja. Siapa kira kita?
बुखांबायबा थांसैथ' होदो मा नायबाय थाखो बिदि सामफ्रामबो नोंल' हिर' जाबाय थाबा जायालै जा नों बेखौनो माबा सानना मा माबा सानना फिननाय थाखानाय सोंलुखौ मानो सोङो नों सोर जागायदों आं ना नों एसे लेट एन्ट्रिसो जाफैनांगौमोन आं बलात्कार जाजोबगौमोन नोङो ओइ नोंनि आथिं आखायाल' सोलिनो सानदों नामा माइन' सिखावनि कसमबो हिनजावसो जामारनांगौमोन नों हिनजाव जानाय मोनबा नोंखौनो जखागौमोन आङो हाब मुगै सुगै आंलाय नोंखौ मानो साला सुवारफोर जेबो खामानि उदांस्रि साला सालाफोर बिनिनो फैदों जेबो खामानि उदांस्रि जागारनाय जेबो खामानि उदांस्रि साला जेबो खामानि उदांस्रि बिनिनो फैदों अमाजन फैसाखौ खांना लांजोब्बाय मा खावनानै लांबाय साला सोर हिनजावनि दख'ना सिङाव हाबना दंमोन फैसाखौथ' लांबायानो जौनि माखासे बथलखौबो खावना गालांबाय थै सिलथा सोरनि मालाव आखायनाय बायदि मोनदों बे सिखावफोरखौ खेबसेल' हमना मोनदों आङो थाफ्लियाव ओरैबायदि बुगोन बिसोरनि थाफ्लाखौ आङो बुयै बुयै ना बाथोनाव सोलायहोगोन आङो Oh my God! बै रांगाव सिखावफोर खालाम थाबैनो सिखावखौ हमनायनि बेबस्था खालामनो हो जागोन माहाजोन बाबु सार सार दाचाला सुरर फुटा बिदे गलानिफ्राय गफायनायनि फिसा स्टप बे आखिखैजाय ना मासि मुथा हा एखैजायनिया मिहि मिहि जादों ना ना मा मोद्ला दालालि ओं माहाजोना थाफ्लि फानैखौ गोख्रै लाबोनो होदों मा औ माहाजोना थाफ्लि फानैखौ बुयै बुयै ना बाथोन खालामगोन होनलायदों थाफ्लि सोरनि थाफ्लि मा फाग्ला फाग्ला बखिदों नोंलाय है नोंबो बुजिथारा बै सिखाव सानैखौ थाबैनो हमना लाबोनो खिन्थादों आच्छा बेखौसो बुंदों बेखौनो इसिबां सिगियो नामा नो टेनसन दे बे फाग्ला माहाजोननि खोथा बुंबाथाय बिखाफ्रा गुलदुब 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 मोनखांलायलांलै आंहा आया साराबो माथो गिखलाथार दाइचाला 5000नि मटर टायार मोदोमाना हनै माहाजोन बोराय फैदों खान्थालाव बेगर गैया ओइ चाला जासिगोन दे माहाजोन बाबु थाफ्लि फानैखौ नङा अफिसारा सिखाव सानैखौ थाबैनो हमसिगोन होननानै बुंदों
आइजोनिया बोरो जिनिया ओ जिनि जिनि बहा थांदोंमोन मादैमोना? आरो बहाथो थांबावनो नोंसा नोम्फानि फारामावनो जौ सावनो थांनायदो जों। मादैमोना गुबुन खामानिखौनो मावजायोमोन ना, बे गाज्रि बेसाद बानायनायावलाय मानोथो नांथाबबाय थाखो? नों गोबां खोथा मिथिनो दंबावो जिनि। नोंसा नोम्फाया सासे रायखसो
नोंसा नोम्फानिया गानसे बारगा थांनो हाया जों नोंसा नोम्फाया जा बुङो बेखौनो मावनांगौ जायो जों नंगौ दिनैसिम जोंनि सासेबो गथ'खौ फरायसालियाव गाहोआसै बेयाव सोरबा सासे हेंथा बुङोब्लानो बेनो थांना थानायनि मोन्थायखौ खोमानानै लानांगौ जायो दिनै गासै बेसेबां माल दैथायखो माहाजोन बांसिन माल थानाय गारिखौ क'क्राझारजों दैथायनाय जादों खम माल थानाय गारिखौ गुवाहाटीजों दैथायनाय जादों गुवाहाटीजों एसेल' माल दैथायदों नाथाय मानो जेथिंजाय जोंहा बेफार फालांगिया बांसिन जायो बिथिंजायसो खम हरदों माहाजोननि खख्लायाबो खालि जाथारबाय खोमा नुवाखै होनबा गुवाहाटीजों थांबाय थानाय बांसिन गारिफोरानो सुरि जागासिनो दं नंगौथ' नाथाय सोर इसेबां साहस गोनां सिखाव ओंखारखो आंनि मालाव आखाय होनो हानाय माबा मोनसेबाबो खालामथारनांगोन आं बेखौ जायलाब बुं माहाजोन नोंना फिसाजोआ हस्टेलनिफ्राय माब्ला सफैगोन साननै उनाव आइजिनि नों दाबो उन्दुवाखै आफा बिदि गाज्रि बेसादनि फालांगिखौ मानो खालामो नों आइ सना बेफोर बेफार फालांगिया मोजां गाज्रिनि जेबो खोथा फैया फैसाया बबेथिं बांसिन फैयो जों बेखौसो नोजोर होनांगौ जायो आइ फैसा आरजिनो थांनानै गुबुननि जिउ संसारखौ दंस' दा खालाम आफा नङाब्ला उनाव भुगिनांगोन जेनि मा जाखो माखो एसेबां गोसा होसिख्रावखो बिमा जेनिखौ गाबोन सहराव दोनहैफिन नाथाय मानो मैयासो फैबाय गथ'आ गाबोनलाय मानो दोनहैनो गोनां जाखो आं जा बुंदों बेखौनो माव गोग्गोम लुथिबाय दिनै गोजां बोथोरनि ड्रेस बायनांसिगोन गाबोन गोजां बोथोरनि ड्रेस बायग्रा बहानिबा मालै आहा गोजांनाय गैया नामा गावहावले गोदान गोदान बबेनि गोदान गोदान नुखो नोंलाय फैसाफोरखौ मोननाय समावनो बुथुमनानै लाखानांगौ देनां नोंनिनो हाबायाव खामानि होगोन मा बुंखो आंबो हाबा जानो मोनलायगोन आंलाय सानदोंमोन बालुन्दा जानानैसो थालांगोन जमाय बुन्दु जमाय नाङालै आंनो गोदान थोदान ड्रेस नांगौबा लंथङै थागोन आङो देलाय मोदोमा एसे नानानै होलाय हाय अबाहाय मेंनायफ्राव फाग्ला बुङो नायां खैनाखौ नांगोना नाङा नोंनो नांगौलै बुन्दु दिन नागोन आं गुड बय मानब बै बुहुम बिखायाव थानाय गासै सिखावफोरनि राजाया आंनो नामाथाय होद मिन्दला गावखौनो इसिबां दुगानानै दाला खावनानै लाबोनाय माला नायग्रो मैयानि बायदि दावदै गला मोनाबानो जाबाय रौलाय साला सुवा गोनां खुगाजों मा आजे बाजे बखिलाबाय थायो गिलिर मोनलायथारदों माथो बुस्थुखौ नायनानैथ' खमैबाबो 20,000सो थानांगौ नायनि र' फाग्ला हे आये उस लन्थं सिख्लानि सावगारि बेखौ हले आंनो माब्लाबा खामानियाव नांनो हागौ लानोसै आं बेखौ आरो बेलाय मा ओ बाबा गुटका
मेन्डेलाया सिखाव जानो हागौ नाथाय बेफोरबायदि निसा बेसादखौ माब्लाबाबो नेभार बोरो फैसाया नोंजों थाफाबा सामफ्रामबो रानो रानोसो थैलांनांगोनलै साला मानसि अथयजब्रा फारसेखै नायथ'वाखै आं नायनि बोलो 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 आइ लक्ष्मी बोलो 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 ओइ साला सोर भिखारिनि पकेट मारिफ्लांखोलांलाय दिनैलाय ओइ साला मोजाङै खोनासं सिखावखौ हमनो हायाब्ला राबन माहाजोना जोंनि थाफ्लिखौ हाख्लानानै थुन्दुरि खालामनानै जागोन आयु मासि लेथ्रा माहाजोन बिलाय मानसिनि थाफ्लिया गिसिखिन थुन्दुरि जाजालाबायो जाम्बि गाव जाया सैमानोसो रानना होगोन बेखौ बुंना आंहाथ' गिनो गोनां गैखाया सार मानो माने आंहाथ' थाफ्लियानो गैखाया आयु बे फाग्ला माहाजोन जानाय नङा थ' गोख्रै नागिरदोसै फैद' बे फाग्लिनि थाफ्लि फारनैखौ मोनब्ला बे राबन माहाजोना अहा थालथाब बुगोन आइजेनि जेनि आइ रागाजोंनो एसे बुंफ्लांबाय आङो बेखौनो रागा जोंबाय आरो नोङो नंगौ आइ बिमा बिफा बुंनाय बाथ्राखौ गोसोआव लाथामनो मोना आइ आफाया बुंनाय खोथाखौ गाज्रि मोननानै आं सहराव थांनो ओंखाराखै आफाया खालामनाय माखासे गाज्रि बिजनेसखौ नायनो बानानैसो आं थांनो ओंखारदों मा जाबावगौ नोंजोंबो दे सानैसो सहरावनो थायदो दे जेब्ला गोसोफोरखौ मोजां मोनगोन अब्ला फैफिननो हासिगोन दे साननैसोनि थाखायल' नङा आफा जासिमहालागै जौनि बेफारखौ बन्द' खालामा अब्लासिमहालागै आं फैया दानि गथ'फोरनि बाथ्रा सानब्लानो खरसबाव मोनो आङो ओइ माइकेल रुबल हाजिर माहाजोन नोंना न'आ मोजां नोजोर हो नङाब्ला थाफ्लि फारनैखौ बुनानै बाथोन खालामजोबगोन गोसोआव दङ माहाजोन बाबु बरिया थां थादो माहाजोन नमस्कार थादो माहाजोन नोंहालाय मा खैना गोदान बायदि गाबबाय थागौ आं साखा खुलिनो रोङा साखा खुलिनो रोङा ओरैनो बिगुमानि फिसाजोनि ड्राइभार जानो फैदों नोङो बोरमा खिदौना होगौ थां मा जादोंलै आदामोन लामानि मानसि लामाजों सोर थां बावदा सोंलाबाय थानायाव माबार थां बाब्रे एसेबां खुरिया माबा मोनसे हेफाजाब खालामनो हागोन होननानैसो सोंदोंब्रा नङाब्ला जोंहालाय मानि आंखाल थुदो बाबुमोन बे बडि बिल्डारखौ एसे बुजिनो गोरों बायदि मोनदों आं बाबुमोन एसे रोंगौबा साखाखौ एक्सेन्ज खालामना होलांदोब्रा बेखौनो बुंना रोंगौना रोङाब्रा na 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 na
जाबाय दे आदा अदिखौ हले मानिनांलै नोंनिखौ सोरां थ'दो जायाखै नानी माना हरबाय दङ नानी नुवाखै नोंसोर आं सासे समायना सिख्ला नाहरगासिनो दं ओइ जोंखौ सिनायाखै नङ जोंखौ सिनायाखै सोरमोनलाय नोंखौ लाजिबायलां ओइ सेंग्रा बे सिख्लानि सायाव माब्लाबाबो नोजोर दाहो नङाबा मा खालामनो थिखुलासो माथो बेलाय नङाब्ला नोंनि मैगं थाइनोखौ एरख'नानै साम' बायदि गुजि सुनानै मेनानै जागोन आं बोरो सिख्ला नायनायफ्राव ना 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 बेबाराव सिदा सादा खि होबाय आरो लोगो मोनबावोब्ला आदामोन नोंसिनि एसे प्रेक्टिस नांबावगोन आंखौ बुनानै उल्था नोंसिनावसो सानाय बायदि मोनबाय आं बाय बाय नेक्स्टआव फैफिनबावगोन
아슬퍼 설리마토. 어? बे फाग्ला बे रखमसो जायो बे हायार लाबोलायनाय बिदि जायोलै फैसाखौ ओरैनो मोन्दों नामा लरवा बरिया 비 개벌수도 정리 중을 허서버는 그만 정사당 답례시 아차 진짜 এক দুই তিন শালা দাসমুন্ড বেটা হই আয়ু মুখরায়া চিন্নবরা শালা শালা মুন্ডুং বেটা Batangku urcing nagirin makasih ya. Bro, apa sih bang dia? Wata karke.
दिनै पुरा प्रोफेसनेल सिखावनि ड्रेस गाननानै थ'दो सिखावखौ हैनोसै न' जुम दा हमजालाबायबालाय सुवा सुथि मा हमजालाबायनोब्रा मानो हमजाबायनो नाथाय बहा थांनो थौ फाग्ला जेराव मोनो बेयावनो खावगोन सोरनि न'खराव हाबग्रोनो गोजौ गोजौ बिल्डिं नायनानै हाबनांगोनब्रा दिनैसो दिनै पुलिसफोरजों हमजायाबानो जाबाय नैबे सिखावनि राजा थानायाव मा खबर जारो हम बिसोरखौ ओइ खबरदार होनदां खबरदार हमनाङा आं जेबो खावाखै सार आं जेबो खावाखै ओइ जारो मा दानि थाखाय हमखो नों जारौ सना हगारलै ओइ जारौ सना मा ओइ दानि सार थाखाय हमखो सिखावखौ मोनबाय सार हमबाय नै औ माथो गोरा हमखोब्रा औ सार दे लांगासिनो जों जारौखौ मा खालामखोनो आं नोंखौ हाबा खालामनासो गारथारगोन आं जारौ सोर नों आरो नोंखौ बिसोर मानो हमनानै लाबोदोंमोन बुं जेबो गिनांगौ गैया जानो हागौ जों नोंखौ हेफाजाब खालामनो हागोन आं सासे गामिनि सिख्ला जाय गामियाव सानै समावबो अराय खोमसि जानानै थायो आंनि आइ आफाया सासे माहाजोननि सिङाव जौ जेराव सावनाय खामानि मावो आंनि आफानि देहा जोबोर गाज्रि आइ आफाखौ जोथोन लायै लायैनो जौ सावनो थांनो हाया जालांबाय बेखायनो बिसोर आंखौ नों दा बहा थांनो सानदों दालाय बेलाय बहा थांबावनो थाथोंसै जोंजोंनो नों सिरि था नों एसे साननानै नायग्रोबानो जाबाय बेनि उनाव जोंनो खिन्थादो नों आंजों ओरै फैलाय मा स्टाइलनि खानाय जाखोब्रा बे मानब भाई अभार सिमा देखायदोंमोन ना नों दा फुगिदो ना नोंजों लोगोआव थाफाना आंहासो गाब्र'नांबाय नों हखना लादो हखनाबो रायदोंनिखा लामा लामगोदो सोंलु सोंनोथ' गोसो गैयामोन थेवब्लाबो खेबसे सोंनोसै आङो गावबा गावनि थाफ्लि फारसे फारसे अननाय दङब्ला इसे सानै हय खोथाखौ बुं नङाब्ला बे थाफ्लि फारनैखौ ओरैबायदि बुगोन बुयै बुयै ना गोरान बाथोनबादि खालामजोबगोन आं मिथिबाय सार मा गिलु बालु बाथ्राब्रा एसे गोरलै गोरलै सोंनाय सार जों स्कुलाव थांफेरि मानसि आंनि मालगारिनिफ्राय रां सेखना लाबोनाय थफ्लाखौ बहा दोनदों नोंसोरो मा रांनि थफ्लाब्रा सार जों माथो जेबोखौनो बुजि मोनासै माथो रं एन्सार दुखु मोनबाय आं गोसोआव आदै बान्दरनि आदै गान्दानि जाबायलाय सार जाबाय थाफ्लि जाना दंबावो नालाय बे बुं थाबैनो बुं
बिसोर सानै मानसिया ओरैनो हमजागारलाबायबाय जेबो दाय गैया मा गैयानो बिसोरबो सिखावखादा थेवब्लाबो थ' खनसे पुलिस स्टेसनाव खबर लाहैनो हे मोदाय गोसोमसो अरखो ना माखो नोंखौलाय थानायाव थांना मा सिनायथि होनो नोंलाय थ'दोब्रा आं माबा मोनसे खालामगोन नोंनि फाग्लामियाव सानसे आं गाब्र'सिगोनलै ओइ फै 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 थांदो थां बाहायफोर बाबु मानै गाज्रि फाजि मोननो नांला नोंसोरनि थाफ्लिनि अबस्था नायनानै आंहासो गोजांसिउ मोनलायदों तेल मारसा नोंनो माथो जोंखौ फैहोनायालाय थाफ्ले साफ्ले दोला होनाया जोंलाय माब्ला सोरनि फैसा थाखा थफ्ला खावखोब्रा नाङा फाङा ओरैनो दोला जोबाय नोंसोर सानैखौ नुजेननायावनो आङो सिखाव नङा बायदि सानखादोंमोनलै बाबुफोर अब्लालाय माथो हमना लाबोआ उइथाला फुलि दे बाबुमोन दसे जिरायनानै थांदो जोंजों गोरोन्थि जाबाय नोंनि मेगना नुदोंना बै मेगना नुवाखै बे थाफ्लिया जोंना माबायदि दोलाना दं बबे थाफ्लिजों जिरायनो जोंलाय फैदो बै साला माहाजोनखौबो सुबिदा मोनथांल' र' बिखौबो ओरैबायदि बुगोना बिनि थाफ्लियाव बुयैनो ना बाथोन नङा मोसौ मैसोनि गोबोर बायदि खालामगोन आं सोर फाग्ला नोंनि थाखायनो जाजोबदों गासिबो जियानो जाबाय मोजाङै खायदा लानानै खि आरो बै बाबुनि सिगाङाव बेफोरबायदि दिन्थिना जाबाय थां लामाया गावस्राबाय आदा बहा थाङामोन नों आं नोंखौ बेसेबा नेबाय दंमोन आं आरो सानदोंमोन आं थाबायनो हायैखाय खामानि दामानि मावनो हायैखाय नों आंखौ गारनानै थांबाय बिदि बुङा राजु नोंनि अनगा आंहा बे जिउआव रावबो गैया नोंनि आथिं अपारेशननि फैसा नागिरनो थांनायाव एसे गोबाव जाबोबाय अब्ला आदा आं गुबुन मानसिफोर बायदि थाबायनो हागोन ना एसे गोबाव जाबोबाय अब्ला आदा आं गुबुन मानसिफोर बायदि थाबायनो हागोन ना नों जेबो जिंगा दासि सानसेब्लाबो जोंखौ नायफिनग्रा सोरबा सासे इसोरा दैथायहरगोन सोरमोन नोंथांमोना आरो मा नांगौ न' बे रांखौ ला नाथाय मानो नोंथांमोनखौथ' आं सिनाय मोनाखै लादो जोंबो बे रांखौ ओरैनो होआखै माबा मोनसे खामानिनि थाखायसो होदों मा खामानि अब्ला दा सिख्लाखौ मा खालामबावनो आंहाबो लानोसैब्रा बांद्राय लरग' देखायनो नाङा नों गाब्र'गोनबो सयथिबो सिख्लाखौ बेसेबा गियानि नुखायो दद्र'द्र'नो सिख्लाफोरनि महराव दागोदो बिसिनि महिमाफोरखौ बुजिनो हानाया बिराद गोब्राब गावहाबालाय सामफ्रामबो नायखुमायो आंहाबालाय हेंथा आया बुन्दु मा मोदोमदोंब्रा नोंसोर सफैबाय आं नोंसोरनो ओंखाम संनानै दोनखाबाय फैदो जाहैनोसै
आं जाया आं उखैनाय मोनाखै आं जागोन बिराद उखैखादों आं थ'दो जाहैनोसै हौवा हिनजावफोर बायदि सरि जाहैनोसै आइया सबाय ओंख्रि हाब हिट मजा एफा गोथाव ओंख्रि संनो रोंगौ नोङो बे सामफ्रामबो संबाय था दे सामफ्रामबो बे दैयावलाय दैया आइया माथो साम'बो दङ आदामोन माखौ इसिबां नायगोमोखो आदामोन नायगोमाफ्लांलायदों जारावनो मोदोमफ्रु मुवामोनलाय आं खिथायाहाय खोन्थाना प्लिज नोंनि मुंखौ जों मिथिनो बेसेबा हांखुर जाना दं माने आंनाव गासिबो सेंग्राफ्रानो बिदिनो मुंल' सोंफ्लायो बिनि उनाव लासै लासै गोसो थोनोसो हमो बेनिखायनो आंबो नोंसोरखौ फोथाया जारौ जों मालाय सेंग्राफोर बायदि नङा जोंनि गोसोआ मम बायदि जों सानैबो नोंखौ गेजेराव लानानै आलो गोजोनै फुथुना दोनबाय थागोन जारौ आंनि अननायाथ' जा गोदैखा नों आंनि अननाय लायै डायबिटिससो जालायलांगोन आयौ सिथोर बाथोर बेरामफोरखौ बुंलाबायो हगार आहा बे नानिखौ एसे एदावहरनो ओइ नानि मा नाम मोनलाय नोंना जा समायनाखाहाय गावहा बे जोंनि मालिकनि फिसाजो बेखौ नायनायनि रावहाबो पारमिसन गैया जोंनो मोजाङै नुवाखै नोंलाय सिख्ला मानसि जानानै मानो नायनांगौ जोंखौ नाय आसानि देवल एफा गोरा आखाइजों बिलिरलाबायो 220 कारेन्ट भल्टनि सर्ट जादों हा लाबो थाब लाबो है बिथिं लाबो माहाजोन माहाजोन दिनै साननैसोआनो जाबाय बिनि बिसि गथ' गथायफोरखौ खामानियावनो हगारहराखै बियो मा फैसाया बांद्राय जाबाय नामा नङा माहाजोन बेबायदि जौसंनानै बेसे दिन सहायबावनो बिमानि देहायाबो गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांबाय नांगौब्ला आंनो गुबुन खामानिखौनो होदों माहाजोन बाबु थेवब्लाबो आंनो नैबे जौ संनाय खामानिखौ दाहोसै साला मोनजा रोङिनि फिसा गुबुन खामानि नांगौ टेन्डार लेभेलनि खामानि नांगौ ना
ओइ बेखौ हमला खुग्लुबा दोन नों माहाजोननो रायजोनि खा लामा लामहो Hadi. Mahani hisi khonai mahajan babu. सोरनिबा थाफ्लिखौ बाथोन खालामगासिनो दं बुं मानोथो कल खालामामोन मानो कल खालामदों माने माबा माहाजोन बाबु बै सानै हमजानाय सिखावा गुबै सिखाव नङा बिसोरो सता मता पकेट मारसो बे सप्तासेनि गेजेरावनो नों आंनो गुबै सिखावखौ हमना होनो हायाब्ला नोंनि थाफ्लिया बोरैनि लेखा Ay corona ani देहायाव corona फै बै माहाजोना खाथियाव फैनो हायो बायदि Na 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 फाग्लाया जेबोखौनो लिरनो रोंलान्दां Jam the nightclub, rock the disco. बावदा लाइजामा खालिसो माखौ फरायदों नोंलाय नों बेफोरखौ जेबो मिथिया मिस्टार रमनिकान्त बे मुंजों दागाबजि खिन्थु नोंनि मुङा रमनिकान्तसो R means रमनि K means कान्त हेलौ रमनिकान्त नोंखौ दिनै हगारालां बेथोनोबो हाय आंनि कलखौनो नेगासिनो दंमोन ना नों बेनिखायनो रिंजास्लाबनानै थिखोबाय Don't be over smart आं गेम्स गेलेबाय दंमोन थेंक इउ लाइजामजों फोरमायहरनायनि थाखाय What? लाइजामाव आं मा लिरखो लाइजामाथ' खालिसोमोन आरे बेखौनोथ' लजिक बुङो दानि जुगनि सिख्लाफोरा थोंजोङै रिप्लाइ बा एन्सार होआ लाइजामा खालि मिन्स गोसोआ खालि माने दासिम बे गोसोआव रावबो जायगा मोनथ'वाखै माने आं बे खालि गोसोआव बासा बोनो हानायनि चान्स दं एम आइ राइट मानिनांगोन नोंखौ
नैबे जेनिया रावनिबो सेराव खर' गंग्लायाखैमोन नोंनो गिबि सुबुं थेंक्स आरे बे खेबाव मानि थेंक्स सोङालासिनो गावनि मुंखौ खिन्थानायनि थाखाय अ माय गड मानिबाय नोंखौ मा साननांगौ आं नोंखौ येस अर नो ट्राइ मर हार्ड बेबी एसेबां थाब गलिग्रा नङा आं अके बाय हेलौ हेलौ है दानबायसो फाग्लाया माखौ मिनि मिनि हाबफैखोब्रा दैजाम्बा बे फिलिंसखौ रमनि कान्ट'सो मिन्थिगौ आयौ लाजिबायलां किसिं किसिं जादोंब्रा जाम्बालाय बा इसिग्राब फास्ट साला फाग्लायालाय मा दाबो फैलियाब्रा माहाजोनजों बुजानानै थोरसो गिना थाबाय नामा फाग्लायालाय सोर सिख्लाब्रा आं बेफोरबायदि सेंग्रा नङालाय होद फाग्लांसो आंखौ सिनायासै नोङो माथो सिख्लानि माथानो हौवाफोरनि बायदिसो आंसोलै मानब मानब फाग्लायालाय माहाजोंसो थाब्लेयाव बुजानानै फाग्लासो जाबाय नामाब्रा मा मोनजानलाय हिनजावफोरनि ड्रेसखौलाय गानलाबायनांगौब्रा बेफोरखौ आं उनाव खोन्थासिगोन सिखाव खालामला सिखाव खालामलाबालाय बे बाबुनि आथिंनि अपारेसनखौलाय बोरै खालामनो फैसाया जाबाय बेफोरखौ दा उनाव सावरायबाय थासिगोन दाथ'दो Bicep, tricep. आदा सानिया मा मिनिस लुबाय दं आं मिथिगौ दे जमिदों मा बुरु मिनाखैथ' आंबोथ' मिनाखैना आफानो खोन्थाहरनि र' नोंसोर सानैया सिख्ला लाइन मारिनाय घटनाखौ आफा महादेव बेफोरबायदि दाबुं बिनानाव नांगौबा जोङो बै सिख्लाजों रायलायथारला मोनसेल' कन्डिसनाव आं खोन्थाया कन्डिसन मा कन्डिसन दारो बुंलाय नोंसोर सानैया आंखौ गाबोन बेरायनो लांनांगौ अ माय गड माहाजोना बोरैबा मिथिब्ला जों सानै थाफ्ले फाब्रैया सेसखा अके बिदिब्ला आं आफाखौ कल खालामसै जासिगोन जासिगोन दे जासिगोन अके थेंक इउ बे खेबाव जों सानैनि थाफ्लिया नारें खबला बिदि मोनाब्ला मोनलिया गाबोन लोगो हम नायबोलाबो नोंखौ मा एसे मोहिनी गोनां महर नोंनि सिरियै नायनाय मेगनखौ नाजों नुना गावखौनो लाजिखाङो मा खालामनो गोसोआ मोदो नोंखौनो नायबाय थानो फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव जेरावखि थाङा आख' फाख' जेरावखि नुयो
खाथियाव फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव नोंखौ लानानै बे जोनोमाव गोजोननि सिमां रनसायो सोलाय सोलाय मोजां नुब्लानो लाजिनायबो गैथारा अ मा खालामनो जौमोन बैसो मानोबा बुरखाय जाया अहाया नायबोलाबो नोंखौ मा एसे मोहिनी गोनां महर नोंनि सिरियै नायनाय मेगन खनाजों नुना गावखौनो लाजिखाङो अ मा खालामनो गोसोआ बोदोर नोंखौनो नायबाय थानो फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव फै फै आंनि खाथियाव